लोगोफोर दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे संनाय भिडिअ लाबोदों आरो आङो दिनै संगोन थास' बिथराइजों अमा बेदर। दा सिम्पोल कुकिं आरो एबा संनाय बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामनोसै। सिम्पोल संनायसो लोगोफोर, सम दङब्ला नोंथांमोनाबो एसे नायलांदो बोरै सङो आङो। दा गिबियाव आङो सारायाव थाव एसे होनानै लाबाय, बिनि उनाव थास' बिथराइखौ नै होसनबाय। आङो बेखौ एवदबनानै बेखौ दैजों साग्लिना लाग्रोगोन आरो गोदौ होनानै। ओमफ्राय आङो नै गुबुन फारसेथिंबो साराय गंसेयाव थाव होनानै सामब्राम बानलु देनाय बेबायदिनो होनानै बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै आरो बेवहाय थास' बिथरायाव होनो थाखाय। ओमफ्राय नै बेयो रेबबाय, बेखौ एसे एवबावनानै दै होगोन बेवहाय। अके लोगोफोर, नै दायो आङो बेदरखौ होबाय, एवनोसै बेदरखौबो। लोगोफोर आङो नै बेदरखौ बिदिनो एवबाय थाबाय दसे गोबाव एवनानै लाबाय। बिनि उनाव आङो टमेट'खौबो होबाय। नै टमेट'आ फिसासो, दा बेखौबो बेदरजों टमेट'जों मोजां एवनानै फोमोननानै लानोसै आङो। ओमफ्राय नै गुबुन फारसेथिं थास' एवनाया माने रेबबायमोन, बिनि थाखायनो आङो दै होनानै बेखौ मोनहोनोसै, ओमफ्राय साग्लिनानै लागोन। स' नै बेदराथ' मोनबायानो, हमना ला नै माने मोनबायानोखा आरो बेदरा। ओमफ्राय थास' बिथरायाव होनांसिगौल', दा बेखौ उनाव होनाय जासिगोन। स' फाइनालि नै आङो दा थास' बिथरायाव बेदरखौ होनानै होबाय। ओमफ्राय हारसिं नालाय संनाया एसे उसुबिदा जानायखाय आङो देखायबाय थायासै। ओमफ्राय हरखाय कालारखौबो एसे बेलेग नुदों, जुदा नुदों आरो एसे। आरो नै गुबुन मोनसे सारायाव आङो न'नि लकेल आलु गोरलै फिसा फिसा बेखौ फ्राय एवलायबाय। आरो आंना फाइनालि थास' बिथराइजों अमा बेदर ओंख्रिया मोनबाय। दा आं बेखौ टेस्ट खालामनानै नायनोसै माबायदि जाखो। आङो नै खुरैयाव एसे लाबाय आरो ओमफ्राय बेखौ जाना नायनोसै। बरिया जादों।